बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला हिसाबै जोंनियाव बादायारि गासै सा 22 बादायारि बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव बड'लेण्ड आइडलनि अडिशना मोजाङै मोजां जानानै थांबाय। मख'जाथावदि बे बड'लेण्ड आइडलनि अडिशनाव गासै सा 22 बादायारिफोरा बाहागो लादों। बड'लेण्ड आइडलनि अडिशन बानजायारि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंथिदों फै जों मिथिना लानि। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरिनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव बड'लेण्ड आइडलनि थाखाय ग्रान्ड अडिशन लादों। बेवहाय धेमाजि जिल्लानिफ्राय साबैसे बाहागो लागिरिफ्रा बादायारिफ्रा बाहागो लादों आरो साबैसे सिलेक्सन मोननांगासिनो? गिबियावनो जोङो बड'लेण्ड आइडल हान्जानिफ्राय धेमाजि जिल्लानि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावगोन। लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि जा धेमाजि जिल्लानि थाखाय जोङो जा अडिशन लानो थावनि सायख'दोंमोन, बेबायदिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिथांमोना जोंनो खाबु होनायनि थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गिबियाव साबायखरखौ बावहरग्रोबाय। लोगोसे आं बेखौबो साबायखर बावनो लुगैदों बिथांमोननि जोङो सापर्ट आरो बिथांमोननि मददथि, बिथांमोननि थुलुंगाखौ जोङो मैया जों फैनायनिफ्रायनो दिनैसिम मोनगासिनो दङ। गामि खाथि खालानि रायजो राजा बिथांमोननि लोगोसे मेलेमजिबि गेदेमा बिथांमोननि अनसायनायखौ जोङो मोन्दों। बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला हिसाबै जोंनियाव बादायारि गासै सा 22 बादायारि बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। जोंहा दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंहा बोथोरा फुंनिफ्राय गाज्रि जानायनि थाखाय माखासे बादायारि बिथांमोना बाहागो लाफैनो हायाखैसै। मानो होनोब्ला जोंहा दायो बिश्वनाथ जिल्लायाव थांनांगौ। मानो होनोब्ला गाबोन जोङो बिश्वनाथ जिल्लानि जा अडिशन बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन। बेखायनो जोङो बिश्वनाथ जिल्लासिम रावना होनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय। बे समाव आद्रा थानाय बादायारि बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जायफोरा दाबो गोसो दङ नाथाय फैनो खाबु हायासै, बिथांमोना गाबोनो बा सम मोनोब्ला उननि जा अडिशन जानो बेयाव थांनानै बाहागो लानो हागोन। बेखिनि जिल्ला थांनानै अडिशनखौ सिगाङो ग्राउन्ड अडिशनखौ लानाय जादों। दा बेनि उनाव जोंहा फार्स्ट अडिशना जोबनायनि उनाव जोङो 2 बा 3 जिल्लाजों जोङो जथायनानै मोनसे थिखानाय थावनिखौ जोङो लानो सानदों। मानो होनोब्ला जोंहा 2 जिल्लानि जा कमिउनिकेसन खाबु बेखौ नायनानैसो जों लागोन। ओंखायनो बेनि जा फोसावनाय हाबाफारि बेखौ जोङो उननि समाव फोसावनाय जागोन।